खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि लेटेस्ट कालेक्शन लानानै फैबावबाय तो नोंथांमोननो आङो दिनैहाय देखायबावगोन गोदानै मा दखना दायो रेडी जादों बेफोरखौ आङो नोंथांमोननो फारि फारि आं देखायलांगोन तो गिबियावनो आङो नोंथांमोननो देखायो आं गाननानै दङ नै पद्मनि दानाय पियर पद्मनि दखना ओरैबादि मोजां समायना रुइदोबदोबनो गाननो थाखाय बिराद कम्फर्टेबल गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो सिजनावनो नोंथांमोना बेखौ केरि खालामनो हागोन ओरैबादि मोजाङै आं गाननानै दङ नोंथांमोना नायनानै लादो जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो नोंथांमोना स्क्रिनशट लानानै आंनोहाय मेसेज हरनो हागोन दायो नायदो नै आबौमोन आगैमोन बिराद मोजां लरेसनि दखना दायो बैसागु फैसिगौ बैसागु बोथोरावहाय जोंनि मा होनो जोंनि हारिमुनि कालारानो गोमो नालाय गोमोआव गोजा आगर दानाय ओमफ्राय नै साद्रिनि डिजाइनखौ नायनानै लानो हागोन ओरैबादि मोजां तो जायनो बैसागुआवहाय गाननो थाखाय नांगौ दानिफ्रायनो अर्डार खालामनानै लाखादो नङाबा उनावहाय मोननाय नङा ना दायो नायबावदो नै सनाफोर ओरैबादि मोजांखा कालारा एखेयानो बेबो लरेसनिनो नाथाय आगरा बेलेग दै बिराद समायनानै बेबो आगरनि डिजाइनफोरखौ नायनानै लानो हागोन सोरनो बेखौ नांगौ मोजाङै दायोहाय स्क्रिनशट लानानैहाय हरबानो जाबाय आंनोहाय मानोना गासैबो डिजाइना बेलेग बेलेग दं दै अबे गांसे बाबा हामा इदि खालामनाङा ओइ साइड जा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना दानिया नायदो नै गोथां आगर एरनाय दै बर्डारावहाय गोथां आगर होनाय ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ बेखौबो दायो मोनगोन थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन जायया खम बेसेनावहायनो दखना नागिरो आरो दायो नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजांखानै बेनि बिबारनि आगरा बिराद समायना आरोना बर्डारावहाय बेलेग कालार नङा थेवबाबो ओरैबादि समायनाखानै बिबारनि आगरफ्रा गावदां ओरैबादि मोजां ओमफ्राय साद्रिया नै गोजा आगरावहाय नोंथांमोना मोननो हागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो हामा बाबा सिरिथा इदि खालामनाङा डिस्टार्ब जायो ना मानसिफ्रा दायो नायदो नै बेबो मोनसे आगरनि डिजाइना बेबो मोनसे नै आगरनि डिजाइना ओरैबादि समायनाखा तो नायनानै लादो नै बेनि साद्रिनि डिजाइना बेलेगबाव तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो अल इन्डिया गासैयावबो अनलाइन डेलिभारि मोननो हागोन नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोना बेलेग स्टेटआवहाय थायोबा मोनगोन ना मोना होननानैहाय गासैबो जायगायावहाय डेलिभारि मोननो हागोन खना खनला गामिफ्रावबो गासैयावबो हरजोबखायो आङो अनलाइन डेलिभारि मोननो हागोन थाबैनो आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार खालामनानै लानो हागोन दायो नायदो नै आबौमोन आगैमोन नोंथांमोननि सिगाङावहाय आङो देखायो अल बडि दखनानि कालेक्शन दै ओरैबादि समायनाखानै बे डिजाइनखौ नोंथांमोना दायो मोनगोन आंनियावहाय ओरैबादि समायना पिंक कालारावहाय सोर सोंहरदोंमोन बेफोरबादि मोनगोन नामा आब' होननानैहाय नोंथांमोना दायो नै अर्डार खालामनानै लानो हासिगोन आरो अल बडियावहायनो बेलेग कालारबो दंबावो आंनियावहाय नोंथांमोननो जुदि नांगौब्ला नोंथांमोना कालारफोरखौ सोंहरनो हागोन आङो नोंथांमोननोहाय केटलग हरगोन दायो नायबावदो नै आबौमोन आगैमोन अल बडियावहाय बे गुफुर बे कालारखौबो नोंथांमोना मोननो हागोन हाबाफोरनि थाखाय एंगेजमेन्टफोरनि थाखाय जुदि नांगौब्ला नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो बेबो सफैबावबाय स्टकआवहाय जाय सोंहरदोंमोन हाबानि थाखाय गुफुर दखना मोनगोन नामा आब' होननानै नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि मोजांखा दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बियो पद्मनिनि कालेक्शन पियर पद्मनिनि दखना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन पद्मनियावबो गोबां रोखोमनि क्वालिटी ओंखारबाय दायो बियो पियर पद्मनि जायनो नांगौ अर्डार होनानै लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नायनानै लादो नै आगरफोरखौ ओरैबादि मोजांखा लेटेस्ट कालेक्शन बेफोरो दानिया नायबावदो नै आबौमोन आगैमोन पियर पद्मनियावहाय नोंथांमोना बे लेटेस्ट डिजाइनखौ दायो मोननो हासिगोन मेरुन कालाराव ओरैबादि मोजांखा समायना गोल्डेन आगर दानाय
समाय फ्लेखागोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होना लानो हागोन दायो नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो लेटेस्ट डिजाइन दायो नोंथांमोना बेखौबो मोननो हासिगोन ओरैबादि समायनाखानै एकदम गल्डेन आगर दानाय आरोना गल्डेनाव पिंक मिन होदों समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो मबाइलावहाय कालारा एसे बेलेग नुदोंबाबो अरिजिनेलाव कालार साबसिन बेयो हामा बाबा इदि खालामाब्रालै दायो नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोनसे इउनिक कालारावहाय नैबे डिजाइनखौ दायो नोंथांमोना मोनगोन पियर पद्मनि क्वालिटियावहाय दै बेबादि डिजाइननि खम बेसेननिबो दङ माने बेबादि क्वालिटि जानाय नङा बियो बेलेग आरो बेलेगफ्रा फानगासिनो दङ नाथाय बेनि क्वालिटिया बेलेग बै खम दामनि जे सिनि क्वालिटि बियो बेलेग जागोन दै तो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन दानिया नायबावदो नै ओरैबादि मोजांखा नै कालाराबो बे टाप कालाराव नोंथांमोना दायो बे डिजाइनखौ मोननो हासिगोन लेटेस्ट डिजाइनसो बियो दायो पद्मनियावहाय बेखौ दानाय जादों सिगांथ' प्रिमियाम खुन्दुंनि दखनायावहायसो दानाय जादोंमोन दायो पद्मनियावबो बे डिजाइनखौ नोंथांमोना मोननो हासिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजांखा बेबी पिंक कालारावहाय बेखौबो नोंथांमोना दायो मोननो हासिगोन पियर पद्मनियावहाय डिजाइना एखे दै दसे सिगांनि बे टाप कालाराव देखायनाय आरो बे पिंक कालारनि डिजाइना एखेयानो सादोरनि डिजाइनाल' बेलेग बेलेग जागोन तो नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अल इन्डिया गासैयावबो अनलाइन डेलिभारि मोननो हागोन नोंथांमोना दानिया नायबावदो नै आबौमोन आगैमोन बेबी पिंक कालारावहाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन ओरैबादि मोजांखानै पिंक कालारावहाय मा होनो गोमो मिन दानाय ओरैबादि समायनाखा पियर पद्मनियावहाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दै पद्मनियावबो दायो बिराद गोबां क्वालिटि ओंखारबाय नालाय तो माखासेफोरनि जिनि क्वालिटिया बिरादनो माने मा बुंबावनो गानग्राफ्राथ' मोनथिखायो गानबानो दांबानो मोनथिखायो जिनि क्वालिटिया माबादि दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन जाय दखनाखौ आङो गाननानै दङ बे डिजाइनानो नोंथांमोननोहाय आङो गुवारै बेखेवनानैहाय आङो देखायबाय मानोना माखासेफ्रा फुवारनानै देखायनो थुनो नालाय बिनिखायनो आं देखायना होबाय नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनशट हरनानै अर्डार होना लानो हागोन WhatsApp नाम्बार दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन रेड कालारावहाय रेड कालाराखौथ' बयखौबो समायफ्लेखायो ओरैबादि मोजांखानै दायो बियो सफैफिनबावबाय सोर सोंहरदोंमोन बियो दंना गैला होननानै जाय सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनावहाय मोनस्लाब दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन पियर पद्मनियावहाय गुफुर कालेक्शन दायो गुड फ्राइडेनि सम गुड फ्राइडेया खाथि सौबाय तो जायनो नांगौ बे गुफुर दखनाखौ नोंथांमोना थाबैनो स्क्रिनशट लानानै आंनि WhatsApp नाम्बारावहाय हरनानै सोंहरनो हागोन अर्डार होना लानो हागोन ओरैबादि समायनाखानै नायनानै लादो आगरफोरखौ दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन एकदम गुफुराव गुफुर आगर दाजोबनाय ओरैबादि समायनाखा बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन दायो गुड फ्राइडेयावहाय गाननो थाखाय सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला थाबैनो अर्डार होनानै लादो नङाब्ला सहैस्लाबनाय नङा दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन नोंथांमोननो आं देखायो बेयो प्रिमियाम क्वालिटिनि दखना दै प्रिमियाम दखना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि मोजांखानै बेसर बिबार कालारावहाय ब्लेक कालारनि होदों दै आगरखौहाय जिङावहाय ओरैबादि समायना नुखादों सादोरनि डिजाइनखौबो नायनानै लानो हागोन बादि मोजां ना दायो बैसागु फैसिगौ नालाय बैसागु बोथोरफ्राव रं बेरंनि दखना जोंनो नांगौ जायो आरोना ओमफ्राय दायो नायनानै लादो नै आबौमोन आगैमोन लेटेस्ट डिजाइन बियो प्रिमियाम दखना दै ओरैबादि मोजांखानै सादोरनि डिजाइनखौ नायनानै लादो दखनानि डिजाइनखौबो नायनानै लादो ओरैबादि समायनाखा अल बडि नै आगरफ्रा
बेखौ मोननो हागोन नोंथांमोना लेटेस्ट डिजाइन दानाया नायदो नै बे घिया कालाराव बेबो सफैफिनबावबाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन ओरैबादि मोजांखा दानि दसे सिगां देखायनाय बे सेम डिजाइनानो दखनानि डिजाइना ओरैबादि समायनाखा दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो बिराद मोजां बेबो सफैफिनबावबाय बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना प्रिमियाम दखना बेफोर गासैबो ओरैबादि मोजां सफ्ट क्वालिटी माने पद्मनिनिफ्रायबो हाई क्वालिटी आरो बेफोरो दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बे पिस्ता कालारावहाय नै बेखौबो मोननो हागोन ओरैबादि इउनिकखा कालारा तो जेब्लायबो जे कालारफोरखौ गानबाय थायो बेफोरखौथ' गाननो मोजां मोना नालाय इउनिक कालार बा एसे गोसोखौ मोजां मोनो आरो गोदान गोदान कालेक्शन बेफोरबादि तो जायनो नांगौ नोंथांमोना थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां इउनिक कालारखा बेखौबो दायो नोंथांमोना मोनफिननो हासिगोन ओरैबादि समायना आगरनि डिजाइनफोरखौ नायनानै दादो नै प्रिमियाम दखना दै बियो ओरैबादि कम्फर्टेबल गोजां बोथोर गोलोम बोथोर गासैबो सिजनाव नोंथांमोना गाननो हागोन माने गोलोम बोथोरावथ' एसे लिमोनग्रा माग्रा बेफोरबादि सिफोरखौहाय गाननो मोजां मोना नालाय असहाय मोनो तो बेफोरखौ गानोबा नोंथांमोना जेबो फिल जानाय नङा ओरैबादि कम्फर्टेबलखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो मोनसे डिजाइन बे आरो कालाराबो नायनानै लादो ओरैबादि समायनाखानै नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन प्रिमियाम दखना बेबो गाननो थाखाय गुरै आरो आराम तो आब'मोन आगैमोन बिदिब्ला दिनैनि दखनानि कालेक्शनखौ आङो बेमानि देखायबाय नोंथांमोना मोननो हाबावगोन बेलेग बेलेग डिजाइन आरो सफैगोन तो नोंथांमोनहाय जायनोहाय बेमानि कालेक्शननि गेजेरावहाय सोरबाफोर जुदि फसायोब्ला थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोन बयनिबोसिम गोजोन्थों